हेल' लोगोफोर गिबियावनो गासै आंनि नायगिरि बिथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोसे नोंथांमोननो गाबोननि जानो गोनां बाइक रेलिनि सोमोन्दै आं एसे खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना बाइक सालायनाय समाव मोजाङै सालायलांबानो जाबाय। लोगोसे आरो पेट्रल पाम्प बबे पेट्रल पाम्पआव नोंथांमोना बाइक थावखौ सोनो मोनगोन, बबे जायगानिया स्पेसियेलि बियो मोनब्रै समस्थिनि गेजेराव जादों नालाय बे बाइक रेलिया। नोंथांमोना सोरबा माने बेखौ मोनखाबाय बे, ओमफ्राय माखासेया मोनाखै। मानो होनना बुङोबा बेयो दासो सफैदों नालाय लिस्टआ, बेखायनो नोंथांमोना बेखौ नायना लानानै नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय आरो गावबा गावनि लोगोफोरनो बा एरियानि मानसिफोरनो। नायदो रौमारि पेट्रल पाम्पआव बबेनिया सोनांगोन। मालिपिटा प्राइमारि, आनन्द बिटिनि प्राइमारि, आमटेका प्राइमारि बिसोरो सोनांगोन रौमारि पेट्रल पाम्पआव। ओमफ्राय सापागुरि मन्टुनियाव सोनांगोन औगुरि प्राइमारिया। दानिया सापागुरि हाइवे सार्भिस बेहाय मोनसे पेट्रल पाम्प दङ, बेवहाय सोनांगोन खयला मयला प्राइमारि, भबानिपुर प्राइमारि, आमगुरि प्राइमारि, नांगालबाङा प्राइमारि, फाथाबारि प्राइमारि, ओमफ्राय खुंख्राजरा प्राइमारि बिसोरो बेवहाय सोनांगोन सापागुरि हाइवे सार्भिस माबायाव दै पेट्रल पाम्पआव। आरो दाना नै खुकुरमारि एसियार पाम्प बेहाय सोनांगोन जाहैबाय रौमारि प्राइमारि, बिरहांगाव प्राइमारि, सापागुरि प्राइमारि बे सोनांगोन। दाना काजलगाव दिफुआव बबे जायगानि सोनांगोन नायनानै लादो। बेयो जाहैबाय साथिपुर प्राइमारि, बिलासपुर प्राइमारि, काजलगाव प्राइमारि, करमथला प्राइमारि बिसोरो सोनांगोन काजलगाव दिफु माबायाव दै। ओमफ्राय दाना सुन्दारि एनआरएलआव सोनांगोन जाहैबाय दांथल प्राइमारि, बांगाल दबा प्राइमारि, सालबारि प्राइमारि। दानिया बावलागुरि दिफु बेवहाय सोनांगोन जाहैबाय सुबाइझार प्राइमारि, सिडली प्राइमारि, खासिकत्रा प्राइमारि। दानिया खासिकत्रा दिफुआव बबेनिया सोनांगोन नायना लादो। बेंटल प्राइमारि, सेरफां प्राइमारि, थुक्राझार प्राइमारि बिसोरनिया मा खासिकत्रा दिफुआव। ओमफ्राय दलगाव एनआरएलआव जाहैबाय सोर सोनांगोन सामथाइबारि प्राइमारि, गुरुबासा प्राइमारि, बामोनगाव प्राइमारि। दानिया नै सामथाइबारि दिफु बहायबो सोबावनांगोन। सामथाइबारि दिफुआव दागगारि प्राइमारि, देवस्रि प्राइमारि, सान्तिपुर प्राइमारि। दानिया लावरिपारा दिफुआव जाहैबाय खुंग्रिं प्राइमारि, थाइखाजरा प्राइमारि। लावरिपारा दिफुआव दै जोंनिया खुंग्रिं प्राइमारि आरो थाइखाजरा प्राइमारिया गोसोआव ला जोंनिया नै। ओमफ्राय गरागाव दिफुआव जाहैबाय सोनांगोन रुनिकाटा प्राइमारि, आस्राबारि प्राइमारि, लाइमुथि प्राइमारि। ओमफ्राय गयबारि दिफुआव जाहैबाय फुलगुरि प्राइमारि, रनसायदाम प्राइमारि बे सोनांगोन। दाना बासुगाव टाउन दिफुआव जाहैबाय थिलगाव प्राइमारि, बासुगाव प्राइमारि बेखिनियानोसै आरो। टटेल 13 चिरां, 14 चिरां, ओमफ्राय 15 काजलगाव, 15 नाम्बार काजलगाव माने समस्ति, ओमफ्राय 16 निसिमा समस्ति आरो। बेखिनियानो नोंथांमोना बे लिस्टखौ नायना लादो नै खनसे मोजांनो। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय गाबोन बेनो थांनानै काजलगावआव थाहैबानो जाबाय बेनि उनाव। ओमफ्राय बाइकफोरखौ अननानै नोंथांमोना मोजाङै लासै सालायनो नाजा। माने बांद्राय बारस' बुरस' सालायनो नाङा, आं बेखौनो खावलायखाबाय। जाहाथे मोजाङै मोजां जोंनि साननायफ्रा जाफुङो आरो साक्सेस जायो हाखा दावरा खालामालासेनो। आरो साफ्रोमबो रायजो राजाखौ गाबोन बाहागो लाहैनो थाखाय खावलायनाय जाबाय। मोजाङै मोजां बयबो बाइकखौ लासै सालायलाय। गाबोन नोंथाङा बायसान्स खरा सालायफ्लांबाबो मोनसे गोसोआव साननानै ला जे दावहारु गयारि इउटुब चेनेला एसे मोजाङै लासै सालायनो थिनदोंमोन, बा जोङो एसे मोजाङै लासै सालायनांगौ बेखौ साननानै लानानै नोंथांमोना लासै सालायबानो जाबाय। प्लिज अननानै मोजाङै मोजां साक्सेस जानायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर।